सुमि नों गोरोन्थि सानाबा आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन मा खोथा आं जेबो साना सुमि आंनि आरो नोंनि सानैनि गेजेराव सोमजिखांनाय अननायनि बिबाङा आंनि गोसो मोदोम सोलेरखौ बारानिफ्राय बारा नाख्रेबगासिनो सुमि नों थार खोथाखौनो बुंदों सोमदोन आंबो नोंनि खोथाखौ सानफ्रामबो जानायनि लोंनायनि दसे समबो सानाबाथाय थानो हाला सोमदोन सुमि आं न'आव आइ आफानाव सोंना नोंखौ देग्लायनो जुलि खालामनो सानो सोमदोन आंबो आइ आफानाव सोंनोसै सुमि नोंहा बे खोथायाव हेंथा गैखाया दा बे खोथायाव आंहा जेबो हेंथा गैया सोमदोन आं राजिखा थौ थांसै सोमदोन न'आव आयै मा जाखो फिसा आफाया बहा थांदों आयै सेन्टाराव एसे खरस खालामनो थांदों ए नंगौ नामा आयै औ आफा मानोमोन आयै आं नोंसिनाव फंसे खोथा सोंनो नागिरदोंमोन मा खोथा आफा हा बुङा मानो थारला थुरला गोसोनि खोथाखौ गोसोआव लाखिबाय थाबा हार्ट बेराम जायोनो आफा बिदिब्लालाय बुंनोसै आं आयै आंनि गोसोनि खोथाखौ बुजियोब्ला बुं आफा बुं आयै आं सुमिखौ देग्लाय बैसागुआव जुलि लानो सानबाय आं सुमिनो जुलि लानायनि खोथा होबाय आयै हाबाब आफा आंलाय नैजि पालसार बाइकसो बिसिगोन सानदोंमोन नाथाय आफा बे लकडाउननि समाव बोरै जुलि जानो हनै नोमफायाबो सफैखाबाय आं बुङा आइ नों बुंना हो ओइ बोराय ओरै फैनायसाय मा जाखो माथो मैगं लाबोखो बोराय गैया बुरि थास' आथिं ओमफ्राय ना गोरान एसे बहल सेरसे लाबोबाय हनै नोंसोरला सोंदोना बै दैमा बारनायनि थेबगां आरो बिबारिनि फिसाजो सुमि होननायखौसो ग'आव लाबोनायनि खोथा होबायनो हाबाब मालाया कर'ना बेमारिनि दावराव बिसा हिनजाव हाबा खालामनायनिसो दावराव ओइ बाबा थांलाय नोंदाखौ लिंहैलाय मामोन आफा ओइ फिसा नोंखौ फंसे खोथा बुंनि मा खोथा आफा नोंसा मा बैसो जादों दा बे समाव दानो जुलिनि खोथा बुंनो नों दासो 17 बोसोर जादों आरो लेखा फरा फरायनायाबो 9 थाखोल' बे बैसोआव हाबा लानानै मा खालामनो आफा नोंसिनि बे समा जोबोद बेसेन गोसा मोजाङै लेखा फरा सोलोंना लाग्रो इयुननि समाव मोजां साख्रि बाख्रि लानानै फिसा फिसौजों मोजां संसार जालांनांगौ आफा फिसा नोंहा जेबो सम दं जुलि जानायनि बे बेसेन गोसा समखौ आद्रि खालाम समा रावखौबो नेना थाया आइ आरो आफा आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो सुमिखौ नांगौ आरो सुमिखौ लाबोना होफैनायाबा आं बिसलुना थैगोन थैथां बहा थैयो हाजो खर'आव थैयो ना फासिनांना थैयो ना मुलि जाना थैयो खिबा खिथां गावनि खिथुखौनो सुना लानो रोङाखै हिनजावनि दावराव जानो फैदों सुमि सोर जाखो नोंसोरलाय सुमि गैया बियो बहाबा ओंखारलांदों फै जिराय फै जिराय बेयावनो आइदै आं सुमिनि मोजां मोननाय मादै आं सुमिखौ जुलि लानो होनना लांनो फैदों आरो इयो आंनि आइ खुलुमबाय नांलाया सुमि ओइ सुमि आइ बाहेराव माबोरै ओंखारबो मायै आया सोमदोन नों जोंहानि न'आव औ सुमि आं दिनै नोंखौनो लांनो फैदों नोङो सानदों जोबोद हाब मा जाखो आयै फिसा सिखार हाब मा जाखो बिमा सुमि दादा नोंसिनि गेजेराव दं बेफोर गासिबो हाब बिमा नों आलासिफोरखौनो बिदि बुंबाय दे आलासिफोरा जिराय दे गरमथार नुबाय नोंसोरजों मोजाङा दानिफ्रायनो हौवानि दावराव दावसि हा बेलाय हिनजावनि फिसा सानसेब्लाबो मालायनि न'खराव थांखानांगौ दा थांबाबो थांगासे उनाव थांबाबो थांगासे नों फिसानि उननि संसारखौ साननो रोङा दानि जुगजों गोदोनि जाम्बा जाम्बि जुगजों सोलिला बिफा एसे गोथौयै साननाय नाय बिफा सुमि आरो सोमदोन नोंसोर सानैजों मोजां मोनलायखादोंब्लालाय आंलाय माथो बुंबावनो लांखादो आदै दिनैनो जागोन आदै सुमिखौ आं दिनैनो दानो लांखानोसै
थाथ'दो आदै दे जागोन दे फैदो सुमि थाथ'दो जामायजो नोङो मानो जाबायजो नोङो थां दिनै फै आंनि लांग्रायाव दागार होफै नोङो हामालै बिमा हामा नोंबो सिरि थां जों आया आंना सेन्देला थाथोंसै दे ओजों उनाव बायनोसै आफा आं ओंखामखौ दिनै लाबोबायमोन हाबाब नों बिफानि बोसोनखौ मानिमारासै मालाया कर'ना बेरामनि दावराव दावसि नोंसारा हाबानि दावराव मा आफा आरो आयै लकडाउन समाव जुलि जानो मोना नामा संसार जानायाव लकडाउन जानांगौ नामा बबे शास्त्रआव लिरनाय दं एमएलए एमपि ना नरेन्द्र मदिया बादा होदों हो आफा बे लकडाउन समाव नोंनि हाबाखौ सोर जाफैनांगौ जाखो आफा आंनि हाबाखौ रावबो जायाबाबो दौरि आसारि बाथौ साखि लानानै सुमि आरो आं आखाइजों आखाइ बिबार मालाखौ गानहोनो मोनाब्लाबो 5 मिटारनि गन गंनै लानानै गोथार जुलिनि बिबारनि मालाखौ आं सुमिनो गानहोगोन होमबाबो सुमिखौ लाना आलो गोजोन संसार जालांगोन थाङा आंनिखौ खुलुमहैदो जाबाय बिहामजो जाबाय थाङा आफा न' सिङाव लाना थांदो फैदो